Hello लोगोफोर नै आंहा मैगं बारियावहाय मैगं खानो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर आंनि मैगं खानायखौ naik fuduna khadwng लोगोफोर जा मोजां रज'नानै दङ फुदुनाया सोर फुदुना ओंख्रि जानो मोजां मोनो अन्नानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदे लोगोफोर नै बुथुआबो जा मोजां रज'नानै दं नै बे जाबाय बुथुआ नै बेबायदि मोजां दंखायो आरोना नै लोगोफोर फुदुना जा मोजां